हारिया फैजोबसिगोनलै माबानिसो आसारनिसो बानायनो नागिरदों। अमा आसार खालामनो नागिरदों आरोना, ओमफ्राय बे अमाखौ आङो नैबे कुकाराव रुनानै लानोसै आरोना। दायो आङो बेखौ रुनानै लाग्रोनोसै। अमा आसारखौ माबोरै खालामो नोंसोरबो नायलांफाबाय थाबानो जाबाय लोगोफोर। आं दिनै फार्स्ट टाइम अमा आसार खालामनो नागिरदों आरोना, जायोना जाया। नैबेयाव अमाया 2 केजि दं आरोना, 2 केजि अमाखौ आङो दायो आं आसार खालामनो नागिरदों। फार्स्ट टाइम जायोना जाया नोंसोरनोबो देखायलांफाबाय थागोन आरोना लोगोफोर। नै ओरै बाजाबावदोंसो। ओमफ्राय नै दायो अमाखौ बयल खालामना लाग्रोनो थाखाय जों रेडि खालामगासिनो। ओमफ्राय नै ओरै बाजानानैबो दं सासे। माबोरै खालामो आङो नोंसोरबो नायलांफाबाय थाबानो जाबाय आरोना। नै नाहरदो आजानै, हाय नरदो। हाय हाय। बेवहाय आङो बानलु गुन्दै, सामब्राम गुफुर, हाइजें, जिरा मस्ला बेयाव गासैबो लगायनाय मिक्सखौ खालामनानै लाखाजोब्बाय आरोना। ओमफ्राय दायो आङो अमाखौ एवनानै लानोसै आरोना। सिगांहाय नै जोंहा दावरावथार उन्दैया रुनानै लानाया जाबाय आरोना। ओमफ्राय दायो आं बेखौ एवनोसै। दायो आङो बेखौहाय बोखांनानै एवनानै लानोसै। इथिंजाय गासिबो रेडि खाथारसै ना। नै बेखौबो होनांगौ। ओमफ्राय नै मा नै इथिंजाय आङो अर फोजोंबाय, इयाव संसै जोंहा सं होनसै। बेखौ एवबाय थानोसै आरोना, जेबो होफिनाङा। बेखौ मोजां एवनानै लाग्रोनांगौ आरो बिदिनो। माबायदि जाखो? नै जि मोजां जाबाय, खामफ्रामनो ना। मोजां जाबाय। एबार बानलु होनोसै, मस्ला जिरा होजोबनोसै। बिसोरखौ होनोसै ना, बिसोरखौ होनोसै। मोजां जाहांबाय, बेखौ होनोसै। हालदै होनोसै एबार, हालदै नै होजोब्बाय। एबार नै काश्मिरि पाउडार। दा एरबाय थानोसै ना, दा एरबाय थानोसै। आसारा आंना फाइनालि जाथारबाय आरोना, मोनबाय बेदर एवनाया। नै
साखिनायनोसै आरोना आं दा आयौ नोंखौ गोलैबायसो आयै नांलायलांदों जायगाखौनो नुवा खोमा इयो मावखुमादों बेखौसो गावारि जानाय फाव खालामबावबाय होनदों मा मावखुमादों बिलाय आसार बानायदों आं आसार नै आंहा आसारा जाबाय